गावनि बिटिसिखौ रैखाथि होनायनि मोनसे आरो गावनि फिउचारखौ सेभ खालामनायनि बा जोंनि उन जेनेरेशनखौ सेभ खालामनायनि मोनसे इलेक्शन मैल'बान भटजोंसो नोंथांमोनासो दाहोगोन सरकारखौ नाथाय जों बुंदों जोङो सरकारखौ दागोन आरो जों जे लामाजों थाबायदों बेखौनोथ' बिपिएफआ बानायदोंमोन जे स्कुलाव दिनैहाय जिनिसा जोंनि गथ'फोरा हाबदों बेखौनोथ' बिपिएफ बानायदों दिनैहाय स्टेटनिफ्राय फैयो जों बयबो मिथिगौ बेखौबो दिनै बिथांमोना दिनैहाय दाननायनि खोथा बेबो गावल' आं होननाय बुस्थुआ एसे बारा थिग नङा जिखिनि डेभेलपमेन्टनि फैसा फैदों बेखौबो बिथांमोना दिनै रिटार्न हरदों खिन्थु मानो बे सिगांनि गोजामनि रावखौ दिनै बुरखांबाय थायो ओनसोलाय मावनो हायाखै जेबो खालामनो हायाखै खालि दिनैहाय खालि बखिनायल' बुंलायबाय बिसोरो जेब्ला बिपिएफआ फैयोब्ला अशान्ति जागोन नोंसोरनो अशान्ति खालामग्राया ओंखायनो नुहुरखाबाय बिपिएफ सरकाराव फैयोब्ला जोङो गासिखौबो अशान्ति खालामगोन बेखौ नोंसोर दिनै मोनदांबाय आरो नोंसोर दिनै बेखौ प्रजेक्ट हिसाबै लाबाय नाथाय जोंबो दिनै रायजो राजाफोर बा बिपिएफ हिसाबै दिनैहाय थिरांथा लादों नोंसोर जे बै समावहाय खालामबाय बै समावहाय बिपिएफआ सरकार बड'लेण्ड नांगौ होननानै मुभमेन्ट खालामदों ओंखायनो स्टेमोन बिपिएफआ खिन्थु एबार सरकाराव फैयोबा गन्दगल खालाम हायोबा खालाम जोंबो मा मावगोन देहा थाबासो खामानि मावनो हागोनथ' खामानि मावबासो नों आबाद मोनगोनथ' मावा बहाय मोनगोन इनचार्ज हिसाबै बिबान मोनदों बिथाङा आरो गोबांथार गावनि दायित्वखौ मावफुंनायखौ जों नुबाय थादों बेनिखायनो बिथांखौ स्पेसियेलि थेंक्स होदों लोगोसे जोंनि ब्लकनिफ्रायनो सफैनो हानाय मानगोनां जोंनि ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां लोगोसे जोंहा ब्लकनिफ्रायनो सफैनो हादों भाइस प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोन लोगोसे जोंहा डिस्ट्रिक्टनि मानगोनां सेक्रेटारि फैदों भाइस प्रेसिडेन्ट फैदों लोगोसे जोंहा बे ओनसोलनि मानगोनां हेडमेन अर्थात गावबुरा आदैखौ फ्राय आङो खनथामसो लोगो मोनबाय बिभिन्न माखासे मिटिङावहाय बेनिखायनो दिनैबो जोंनि बे मिटिङाव नुजाफैनायखायनो स्पेसियेलि आदैखौ आरो हामबाय होननायखौ जासिदों लोगोसे जोंहा एक्स सिआरपि अर्थात आदै बे ओनसोलनिनो सासे मिथिजानाय बिथांखौबो हामबाय होनदों आरो बेबायदिनो जोंहा महिलाफोरनि मानगोनां प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोन दङ लोगोसे बिभिन्न पदआव थाना मावनाय बिथांमोन दङ जोंहा बिएलए2 दङ बिथांमोन बयखौबो हामबाय होननाय जासिदों लोगोसे दिनैहाय जायफोर गोदानै आलदा पार्टिनिफ्राय फैनानै जोंनि बिपिएफआवहाय जयनिं लाफैबाय बिथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों नाजावना लादों आरो हामबाय होननायखौ जासिदों যিবোৰ আজি আমাৰ বিপিএফ দল ভাল পাইকিনি যিবোৰ জইনিং হল তেখেতসকলক আমাৰ অন্তৰৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মোৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ যাচিছোঁ পাৰ্টি হৈও আমি ধন্যবাদ যাচিছোঁ তো आङो गोलाव बाथ्रा बुंनाय नङा बाथ्राया फैबाय थानाय सेप्टेम्बराव जानो गोनां इलेक्शना खूब सिरियास इलेक्शन बियो सिगांनि इलेक्शना किसुमान डेभेलपमेन्टखौल' लानानै किसुमान इलेक्शन जालांदों किन्तु एबारनि इलेक्शना डेभेलपमेन्टजों लोगोसे गावनि बिटिसिखौ रैखाथि होनायनि मोनसे आरो गावनि फिउचारखौ सेभ खालामनायनि बा जोंनि उन जेनेरेशनखौ सेभ खालामनायनि मोनसे इलेक्शन बियो मानोना जों बयबो बुंबाय थादों दिनैहाय जे दिनैहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जों मा मोनखो मा मोनदिया मा मोनखो मा गोमाखो दा बेनिखायनो दिनै गोबां जोङो बिजिरनानै मोनदों जोंनि इन्टेलेक्सुवेलफोरानो हक साधारन पाब्लिकानो हक जोंनि दिनै आबादारि मावग्रायानो हक दिनै बिभिन्न एंगेलजों जायफोर दिनैहाय जिउ खांदों बयबो दिनै बिजिरनानै मोनदों जे जाय बिथांमोना दिनैहाय बड'लेण्डनि बाथ्रा बुंनानै बड'लेण्डखौ गारनानै दिनैहाय नंथारै मोनसे नाम लानानै एरैनो एकर्ड खालामनानै जोंनि जे मोनसे गोहो बे गोहोखौ दिनै मोनसेनिफ्राय मोनसे दिनै मालायनि आखायावहाय हगार हरनाय बादि दिनै मोनदांदों दा बेनिखायनो बे गोहोखौ फिन लाबोफिननो थाखाय नैबे इलेक्शना खूब गुरुत्वपूर्ण आरो बे इलेक्शना गुरुत्वपूर्णआ बेनो जे दिनैहाय जिनिसा जोङो बिपिएफ जानानै बेवहाय फैदों बिपिएफ जानानै फैनानै जोंनो सरकार दागोन होननानै जों बुंदों नाथाय सरकारखौ दाहोगोन नोंथांमोननि मैल'बान भटजोंसो नोंथांमोनासो दाहोगोन सरकारखौ नाथाय जों बुंदों जोङो सरकारखौ दागोन आरो जों फोथायदों दिनैहाय जों खालि बुंदोंल' बे नङा नोंथांमोननि बा दिनैहाय गासिबो मानगोनां भटार्सफोरनि माखासे मामाखौहाय कमिटमेन्ट बा बिथांमोननि जे बाथ्राखौ मोननानैसो दिनै जों बिपिएफ दोलोआबो बुंदों जोङो फैबाय थानाय सरकारखौ दाहोगोन अर्थात जोंनि मानगोनां भटार्सफोरा जोंनि बिपिएफ दोलोखौ सरकार दाहोगोन
नैबे मोनसे थांखियै दिनै जोङो मोनफ्रोमबो जायगायाव गिदिंदों आरो दिनैहाय जों बेखौनो फोरमायदों जे दिनैहाय UPPL बिथांमोना जे सरकार दानानै सरकार दायैनि सिगां मा मा प्रतिश्रुति होदोंमोन रायजो राजाफोरनो बेखौ जों बयबो मिथिगौ जोङो दिनैहाय बेंगा नङा जोङो दिनै खाना नङा जोङो नुबोदों बिसिनि मावनायखौ जोङो खोनादों सोरबादिया दिनैहाय कुनु जोङो सरकाराव फैयोबा गरसेबो रावनिबो जाया होनग्राया दिनै गोबां बिसोरो प्रपार्टि खालामदों जों नाम बुङा नाथाय बिथांमोनासो दिनैहाय 17 बोसोरावसिबो मावाखै होननाया दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथाङै दिनैहाय हयथ' मेंबाय दिनै नंखाय दिनै बुंबाय थानायाव दिनैहाय जिनिसा पाब्लिकआबो दुखु मोनदों जे जोंनो जे लामाजों थाबायदों बेखौनो BPF बानायदोंमोन जे स्कुलाव दिनैहाय जिनिसा जोंनि गथ'फोरा हाबदों बेखौनो BPF बानायदोंमोन बे मोनसे दिनै सर्ट जादों बेखौ दिनै बुजिनो हादों नाथाय बिथांमोनासो दिनै न'खर साख्रि होनायनि खोथा नाथाय दिनै अरुणोदयनो दिनै न'नो बेफोरखौसो लानानै बिथांमोना सिगिबाय थायो नोंसिनि अरुणोदयखौ दानगोन नोंथांमोननि न'खौ दानगोन बे दाननायनि अनगाथ' मा होखो दिनै मा होखो नाथाय जोङो बुंबाय थादों नोंथांमोना जे प्रतिनिधि होदोंमोन दिनैहाय रायजो राजाफोरनो जे खोथा होदोंमोन बेखौ होनानै दिनैहाय रंजाहो गोजोन हो जोंबो रंजागोन जों अपोजिशन हिसाबै दिनै रायजोनि मावनो जोंबो ओंखारदों नोंथांमोनाबो दिनैहाय बै समाव जों रायजोनि मावगोन बिदि होनना बुंदोंमोन बेखौ मानो मावदिया दिनैथ' जों बुंदों जायफोर दिनैहाय न'फोर दिनैहाय मोनदों बेखौबो दिनै सिगिदों नाथाय न'आ दिनै सेन्ट्रेलनिफ्राय फैयो जों बयबो मिथिगौ अरुणोदयआ दिनैहाय स्टेटनिफ्राय फैयो जों बयबो मिथिगौ बेखौबो दिनै बिथांमोना दिनैहाय दाननायनि खोथा बुङो खिन्थु बेखौ गिनो नाङा जों बार बुंदों बेखौ गिनो नाङा जिहेथु बयबो मोनफ्रोमबो खामानिया मोनसे समाय थायो बे समाया बारग'बाय दिनै दाननो होनबाय बे जाला अलरेडि नोङो गासिबो साबमिट जाजोबखाबाय नाथाय बिथांमोना दिनै अब्लाबो बुङो जोङो नोंसिनि अरुणोदयखौ जोंनि मिटिङाव फैयाबा दानो न'फोराबो दिनै गासिबो थांजोबबाय दिल्लीयाव गासिबो दिनै हरजोबबाय टाइप खालामनानै फैगोन मथा मथि 26सोआवहाय जेरैहाय नोङो सिगां हरनाया दा नोङो BPFनि हरनायफोरासो दिनै न'फोरा फैदों नाथाय बे BPF हरनाय न' फैनायखौबो बिथांमोना दाननायनि खोथा बुङो किसुमानखौ दानदोंबो जानो हागौ न डाउट खिन्थु दाननो हायाखै एरैनो बैनि नामावनो न'खौ हरदों जिहेतु आइडिखौ सोलायनो हाया जिहेतु बेखौहाय GPS खालामनानैसो हरखायो फुरा नोङो लकेसनखौ खेबनासो हरो सोरनि नाम फटक सह हरजोबखायो बे अनुजायै दिल्लीयाव एप्रुभ जाना फैयो दा बेनिखायनो बेखौ दाननो हाया आं बुंदों ओंखायनो जोङो सरकाराव फैगोन सेप्तेम्बराव जायफोरनि न'आ खेबनानै हरजाबाय बे न'फोराबो नोंथांमोना मोनगोन जों सरकाराव फैबाबो नोंथांमोना मोनगोन क्लियार खोथा बिथांमोननि बादि नंखाय बाथ्राखौ जों बुङा मानोना न'आ नोङो सेन्ट्रेलनिसो बै समावबो कंग्रेसआ हरखादों कंग्रेसआ बै समाव हरदों बै समावथ' UPPL गैयामोन बै समावनो कंग्रेसआ हरदों दा दिनै सेन्ट्रेलाव नोङो BJP जाबाय बिसोरबो दिनै हरदों सिगांनो नोङो इन्दिरा गान्धीमोन खोमा ना इन्दिरा गान्धी आवास योजना दिनै प्रधान मन्त्रि आवास योजना नामा सोलायदों एमाउन्टआ एसे बारायदों नाथाय बिथांमोना गावसिनिल' गाव सान्थिबाबो गाव माबेबा मोनसे नोङो सेन्ट्रेलनिफ्राय हरबेबो गावल' आं होननाय बुस्थुआ एसे बारा थिग नङा दा बेनिखायनो बिथांमोना दिनैहाय गासिबो दिनैहाय जिनिसा खोथा मथे दिनै खालामनो हायैयाव दिनै बयबो दिनै बुजिदों बिथांमोना बेबायदिनो खोथा होयै बारग'बाय 5 बोसोर बारग'बाय दिनैहाय जिनिसा बिथांमोना हारिनि बिराद गिदिर लेक्सार मारियो हारिनि गिदिर लेक्सार मारियो खिन्थु जे नोङो बड'फानि नाम लानानै दिनैहाय बिथांमोना दिनैहाय एकर्डबो खालामबाय बिथांमोना बड'फानि नाम लानानै नाथाय जाय दिनै बड'फाखौहाय थाकथिलि खालामदों बेखौबो दिनै जेबो बुंनो हायि जाबाय जाय दिनैहाय ट्राइबेलखौनो दिनै फोजोबनो नागिरदों बे बिथांमोनखौनो भट होनानै देरहाहोनानै दिनै फंसेबो बुंनो हायि जाबाय होमबा दिनैहाय हारिया माबायदि थांगोन BTCआ माबायदि अबस्थायाव थांगोन गोबां जनगोष्ठी जे BTCआवहाय दिनैहाय जिनिसा मा होनना बुङो संसार जानानै दं बयबो दिनैहाय जिनिसा बै समाव माबायदि अबस्था जों बयबो मिथिगौ 2003नि सिगां नाथाय बिनि उनाव बेसेबां डेभेलप जादों बे डेभेलपखौ जों बयबो दिनै आसा खालामदों साबसिननिफ्राय हामसिन जाथों होननानै खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा साख्रिबो होनो हायाखै जिखिनि डेभेलपमेन्टनि पैसा फैदों बेखौबो बिथांमोना दिनै रिटार्नजों हरदों खिन्थु खोथायाथ' बुङो दिनै बेखार दिनै जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो थांना थानायनि सुबिदा होगोन बेबस्था खालामना होगोन खिन्थु महाय खगाजों होबोगासिनो दङ बेबस्थाखौ नै कयेक दिन भट मोननो थाखाय 5 बोसोर जेबो मावाखिसै भट मोननो थाखाय बिथांमोना खिन्थु बै समावनो होनदोंमोन बै समाव होनदों स्टुडेन्टफोरनि थाखाय लेखा बायनो थाखाय जोङो बोसोराव एसेबाबो हरगोन स्टुडेन्टफोरनो खिन्थु दाखालैसो किसुमान होबाय 200 जनसो जों खोनादों नाथाय दिनै भटआ खाथि फैबाय नालाय दिनै होबाय बे 5 बोसोराव मानो होदिया
दा नोङो दिनैहाय सानसे अनबाय 5 बोसोर नोङो दिनैहाय जिनिसा गोदाव सोराव खालामबाय बेबादिखौथ' दिनै रायजोआ लुबैयाखै जेब्ला मामा जायो प्रब्लेम जायो जेब्ला नोङो दरखार जायो बे समाव सरकारनिफ्राय सहाय मोनो बे समाव जे माबा मोनसे जे जोङो जिनिसा माबा मोनसे प्रब्लेम जानायाव जोङो सरकारनिफ्राय जों सुबिदा मोनो बेखौसो दिनैहाय साधारन व्यक्तिया दिनै हास्थायो खेबसेनि अननायखौ दिनै लुबैयाखै आरो जेखिनि मोनखानाय बेखौ दिनैहाय खुनु दिनैहाय बिटिनि रायजो राजाफोरा गोमानायखौ दिनै लुबैयाखै दिनै साख्रि बिथांमोना दिनै 4 ग्रेड 3 ग्रेडखौ होनो हायाखै बेबो दिनैहाय जिनिसा जोंनि बर' जाथिनि थाखायल' नङा जेसेबां जनगोष्ठी दं बयनिबो थाखाय दिनै बियो खहा माबेबा दिनै बिटिसि ओनसोलाव डेभेलपमेन्ट जायाखैब्ला बे ओनसोलनिनो बिटिसिनिनो दिनै खहा गासिबो जनगोष्ठीनि खहा दिनैहाय दा बिथांमोना दिनैहाय बुंनो नागिरो 17 बोसोराव जेबो मावाखै आरो किसुमान दिनै बुंनो नागिरबावो शान्ति बै समावहाय अशान्तिया नोङो बिपिएफ थानाय समाव जादों होनबाय थायो बिथांमोन जों बुंदों बेखौ दारायलायसै जों शान्ति लाबोयोबा शान्ति मावदो डेभेलप खालामदो मानोथो बै गारायावहाय नोंसोर संख्रि फुननो नागिरो बै समनि नोङो अशान्तिया आलदा रोखोममोन बेखौ लाबोनाङा बेखौ बुंनो दरखार गैया नोंनिबो 1% बेनिफिट गैया बहाय मानोना जोङो दिनैहाय गासिखौबो बावगारना गोदान दिनै परिबर्तन होबाय नालाय परिबर्तनजों आवगायदो मानो आवगाया नोंसोरलाय मानो बे सिगांनि गोजामनि रावखौ दिनै बुरखांबाय थायो नोंसोरलाय मावनो हायाखै जेबो खालामनो हायाखै खालि बखिनायल' बेनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा गोजाम बाथ्राखौ लाबोनोसै उमुक जादों थुमुक जादों भाइरास गन्डगोल खालामनाया नोंसिनो होननानै दिनै प्रमान जादों दिनै बुंलायबाय बिसोरो जेब्ला बिपिएफआ फैयोब्ला अशान्ति जागोन नोंसोरनो अशान्ति खालामग्राया ओंखायनो नुहुरखाबाय बिपिएफ सरकाराव फैयोब्ला जोङो गासिखौबो अशान्ति खालामगोन बेखौ नोंसोर दिनै मोनदांबाय आरो नोंसोर दिनै बेखौ प्रजेक्ट हिसाबै लाबाय नाथाय जोंबो दिनै रायजो राजाफोर बा बिपिएफ हिसाबै दिनैहाय थिरांथा लादों नोंसोर जे बै समावहाय खालामबाय बै समावहाय बिपिएफआ सरकार बड'लेण्ड नांगौ होननानै मुभमेन्ट खालामदों ओंखायनो स्टेमोन बिपिएफआ खिन्थु एबार सरकाराव फैयोबा गन्डगोल हायोबा खालाम जोंबो नायगोन गासिबो जनगोष्ठी जोङो ज' जानानै रावखौबो जों गन्डगोल खालामनायखौ दिनैहाय जोङो चान्स होनाय नङा आरो दिनै गन्डगोल खालामनाय नङा मानोना बै समा आलादामोन बयनोबो दिनै बड'लेण्डखौ नांगौ होनदोंमोन बेनिखायनो गोबां सोरबाया माबा मोनसे आखायाव हाथियार लानानै गन्डगोल मुभमेन्ट खालामदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया नाथाय नोंथांमोनासो दिनैहाय बै सिगांनि बाथ्राखौ लाबोबाय थायो नोंथारै दा बिनिखायनो बिथांमोनहा जेबो इसु गैला गावसिनि खोथाफोरखौ दिनै जेबो दोननो हायाखिसै बिमाफोरनो नों सेल्फ हेल्प ग्रुप होनांगौ पसाथुर बेखौबो होनो हायाखिसैनो हनै साख्रि होनो हायाखिसै न'खर हनै नोङो दिनैहाय जब कार्डनि दिनैहाय फ्रि फैसा दिनैहाय 100 दिननि होनो हायाखिसै स्टुडेन्टफोरनो दिनैहाय इयारलि दिनैहाय मानोना लेखा बायनो थाखाय गस्ला बायनो थाखाय 2500 गाहाम हरनाय खोथा दंमोन बेबो गैया दिनैहाय गोरिब मानसिफोरनो दिनैहाय एखे फिसा दखान खालामना जानायफोरखौ एसे गिदिर खालामनो थाखाय किसु अनसुंथाइ हरगोन होनदोंमोन बेबो दिनैहाय गैया खगाजों खिन्थु बिराद होदों गोबां होदों खगाजों नाथाय दिनैहाय प्रेक्टिकेलि दिनैहाय बास्तबआव दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्रा मोनाखै बेनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो आं गोलाव बुंबावनो साना मानोना दिनै जयनिं जानाया ओरैनो जाफैयाखै बुजिदों मिन्थिदों मोनदांदों जे बिथांमोना खालि लेक्सारल' होबोदों आरो दिनै जोङो मा मोनदों मा मोना दिनैहाय जे जायगायाव जों बयबो लुबैयो दिनै साइकेलनिफ्राय बाइकनिफ्राय जोङो मा होनना बुङो 4 साखा जों गाखोनो लुबैयो होनना बुङो नाथाय बिथांमोना जेरैबायदि दिनैहाय गावसोर होनदों दिनै गोबांथार दिनै पावार लाबोदों बिराद गिदिर रिजना होननानै बिराद गिदिर रिजना मानिबाय जों बिराद गिदिरनो खिन्थु दिनै मानो पावार गैयि जाखो मानो पावारलेस जाखो दिनैहाय जोंनि बै इएमफोर बादियानो दिनै सासेल' पुलिस थाना मानो गिदिंखो जे जायगायाव नोङो मा होनना बुङो बेखौहाय मा होनना बुङो डिस्ट्रिक्ट केबिनेट ना मा होनना बुङोमोन स्टेट मिनिस्टार हिसाबै जेरै दं बेबादिनो जोंनिबो बिटिसिनि दिनैहाय मिनिस्टार हिसाबै सिक्रिटि मोनदोंमोन इएमफोरा बेबो दिनैहाय पावारा दिनै गोमालांबाय मा दिनैहाय जिनिसा बे बिटिआरआ बिराद गिदिर होनबा जागोन नामा जोंनो नांगौ पावार नोंनि देहा गैयाब्ला दिनैहाय खामानिखौ मा मावगोन देहा थाबासो खामानि मावनो हागोनथ' खामानि मावबासो नों आबाद मोनगोनथ' मावा बहाय मोनगोन बेनिखायनो जोंनि बिटिसिआव जितु पावार थाबासो जोङो जोंनि जिखिनि मावनांगौ दङ बेखौ मावनो हागोन नङाबा बे खुगाजोंल' जागोन थिग बेबादिनो बिथांमोना दिनै खुगाजोंल' दिनैहाय बुंगासिनो दं जेबो दिनैहाय बिटिआरनाव पावारबो फैयाखै आरो बिथांमोना जेरै खोथा होदों बेखौ मावनो हायाखै भबिष्यत बरंसो दिनैहाय जिनिसा जोंना जोबनाय फारसेसो थांगासिनो दं आरो बिथांमोनखौ सरकाराव लाबोबावोब्ला जोंनो जोबस्रांलांगोन दिनै जोबनाय समावसो दिनै खौसेथिनि बुंबाय थादों खौसेथिनि बाथ्राया बहुद लाइन दं आं दहायबो होनदों सासे मानसि जिथु मोजां मानसि फैनानै रायलायनायाव
दिनैहाय नोंसोरो जितु जोङो मान होयो सन्मान होयो जोङो आबसुखौ सन्मान होयो जों बयबो आबसुनिनो सासे सासे जोंबो मा होनना बुङो अंशिदार नाथाय बाथ्राया जाहैबाय जितु गोरोबथाखौ जितु लुबैदोंबा माखासे फर्मुला दं जाय नोङो साखाथियाव थानाय जायफोर इन्टेलेक्सुवेलफोर बिपिएफखौ सापर्ट खालामनाय बिथांमोनखौ लिंनानै रायलायग्रोमोन बिथांमोनखौ सिगांनो लिंना रायलायग्रोमोन बिनि उनावहाय पार्टी हिसाबै जिरायमोन डाइरेक्ट नोङो पार्टीखौ कल खालामनांगौ दरकार गैया इन्टेलेक्सुवेलखौ लानानै जिरायग्रोना बे नोंसिनि जे 16था दं होनदों सानै गावसिनि सिगांनि फेभारेट जायफोर थाबाय थाखानाय बिसोरखौल' लानानै रायलायबा बोरै जागोन नाथाय दिनैसिमबो आं बेखौनो लुबैयो अल्टारनेटिभ माबा मोनसे लामाया ओंखारो गाराय जाबा नोङो जे मुलियाबो ओंखारो बेमार जाबा मुलियाबो ओंखारो बिनि निश्चय माबा मोनसे सल'जना फैगोन बे समनि बाथ्रा समावसो बियो जाहैगोन नाथाय दिनैहाय नैबे मुहूर्त समावहाय गावजों गाव बेखौहाय मिसआन्डारस्टेन्डिं खालामनानै लाब गैया जाय जेरै दं बेजों खारनायानो मोजां मथेथे जोंनो शान्ति नांगौ शान्ति भाबै इलेक्सना जोबनांगौ शान्ति भाबै मोजां सरकारा फैनांगौ जों बेखौसो दिनै हास्थायदों रायजो राजाफोराबो बेखौ दिनै हास्थायदों दा बेनिखायनो आं बेखौसो खावलायलांनो नागिरबाय नोंथांमोना जिहेतु आंखौ एसेबाबो मिथिखायो आं माबिनि आङो रायमनानि दिनै खासिबारियाव दिनै फैबाय खासिबारियावनो दिनै भटार लाबाय मानोना गोबां रोखोमा गोबां बाथ्रा बुंनो हागौ दा बेनिखायनो जिहेतु आङो दिनैहाय पार्मानेन्ट बुंनो थानो होननानै दिनै आं थिग खालामदों जिहेतु आङो रायमनायावखा हिसाबै आंहा बानायनांगौबो दरकार गैयामोन नाथाय आंनि सिन्था धारणाया बेनो बे सेन्टार हिसाबै गासैबो रायजो राजाफोरजों खाथियाव सोमोन्दो थानानै दुख सुख आङो शेयार खालामफानो हायो आरो आङो बिसोरजों लोगोसे आङो माखासे साजेसन लालायनानै फैबाय थानाय समाव जों मावलांनो हायो बेखौ साननानै दिनै नैबे जायगायावहाय न'खौ बानायनाय जादों दा बेनिखायनो आङो दिनैहाय खावलायबाय जे नोंथांमोना आंनि बिसयखौबो थुलमुलबाबो एसे मिथिगौ ओंखायनो नोंथांमोननो खोथा होबाय खेबसे बिसा हिसाबै फंबाय हिसाबै बियादै हिसाबै बयबो ज' जानानै दिनैहाय मैल'भाम भटखौ आङो हास्थायदों बिपिएफनि जानानै मानोना आंनो होनाय मानि दिनैहाय बिपिएफनो होनाय हाग्रामा सारनो होनाय आंनो होनाय मानि दिनैहाय गावनि भबिष्यतखौ रैखाथि खालामनाय बेनिखायनो आं खावलायदों साफ्रोमबो मैल'भाम भटखौ जे आद्रि खालामा बेनिखायनो आं आसा खालामदों जायफोर दिनै जयनिं जाबाय जायफोर सिगांनिफ्रायनो दं बयबो जों खौसे जानानै प्राइमारि सेल मिलायनानै जोङो दिनै जेसेबां दङ 60 जन जिदु दङब्ला बोरै जोङो 70 जन बानायनो हायो बेनिखायनो बे लाइनावहाय खामानि मावलांगोन होननानै आं आसा थाबाय खुनु बेबायदि गाज्रि मोनलायनाय बेबायदि जोंनि गेजेराव फैया अरायसम खौसेथि आरो अरायसम जोङो मोजांखौ साननानै जे आवगायलांनो हायो बेखौनो आङो मिजिंथिबाय